गोदान बोसोर सफैहांनि गोसोफ्रा गुलुब गुथाब मावलाजोबथारदों। गोदान बोसोर मोनफैहांनि पार्टि जानो बबावबा पिकनिक जाहैनो माथो फैसाफ्रानो थाइसेबो गैया जाना दंलै लोगोफोर। आंथ' देग्लाय थांनाय नंलालै लोगोफोर। दा नै गोदान बोसोर सफैहांनि नोंथांमोनजों दसे सम दिनै देवबार लोगोफोर फैदोलाय दसे सम लोगोफोर लाइभआव फै हेल' टेस्टिं हेल' चेक काम हियार गाइस फै लोगोफोर फै दसे सम नोंथांमोनजों गोदान बोसोर मोनहांहांनि एकदम गोसोफ्रा उसाव बादाव जालागासिनो दङ। गोदान बोसोर 2025 मायथाइयावबा सोर मा जागोन सोर अबाव थांगोन सोर साबैसे हाबा जागोन साबैसे मा जाबावगोनलै जोबथारसिगोन ना दिनै 29 30 31 साननैल'थारसै लोगोफोर गोदान बोसोरा जोबनो बारा गोबाव गैथारला। गोदान बोसोरजों गोदान मिजिं लानानै आगान सुरलांनो आंथ' दाख्लैनो खानाय सानाय सिनखाजोब्बाय। साइडनिखौल' एसे सिनदों बेफोरबायदि माने माबाखौ आंथ' नैबे सिगांनिखौ सिननो बायो खानायखौ। गोदान बोसोरनि बयबो गोसोफ्रा उसाव बादाव जागासिनो दङ माला मोनफैगोन निउ इयारा सानगासिनो दंना लोगोफोर। मंगलबारसो दै मंगलबार 31 थारिख मंगलबार गाइसमोन मंगलबार 31 थारिखआ मंगलबार। आंहाथ' जाला आंनाथ' सोलिला मंगलबाराव। मंगलबार बुधबार जाबाय ओमफ्राय ओरै माबाया निउ इयारा बुधबाराव। दंलै न'आवनो गोदाव सोराव नोंथांमोन लोगोफोर। बेलेगाव थांनो सानदोंमोन माथो जायाखैनो दाबो थांनायानो। खबरफ्रा बोरै लोगोफोर फैहांबाय लाइभआव फैनायालाय ओमफ्राय जायफ्रा लाइभखौ नायगासिनो दं मोनसे लाइक होदोब्रा नोंथांमोन ओमफ्राय चेनेलाव गोदानब्लाथाय चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो लोगोफोर गावनिनो लोगो बन्धु साननानै एसे सापर्ट मदद मोनगोनखौ आसा खालामो नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनगोनखौ आसा खालामना दं जायफ्रा माने गोदान साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय लोगोफोर नोंथांमोन। मबाइलाथ' दाम खमिखा नालाय आंथ' बुंबाय थाखायो मबाइला एकदम ओरैबायदि दाम खमि होमबाबो माने केमेराया माबायदि नुदोंथाय मिथिया होमबाबो माने फैलायबाय आरो लाइभखौ लानानै नै बे फख्रिखौनो लानानै बरायहरलायबाय नोंथांमोनखौ नैबे जोंनि रायजोनि फख्रिखौनो लानानै नोंथांमोनखौ एसे बराय हरलायबाय। ओरैजायबो दङ मोनसे फख्रि ओरै साइडथिं दं गासिखौबो लानानै नोंथांमोनखौ बरायहरबाय लोगोफोर। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं लोगोफोर निउ इयार जानो रेडि जाखादो लोगोफोर एथ' अमा हांनाय गोजा बियार गारदावनो रेडि जाखादो लोगोफोर। हनै मोनफैथारसिगोनलै साननैल'थारसै निउ इयारा। सान्दुङा इथिंजाय माथो गोसाथार। हेपि निउ इयार लोगोफोर हेपि निउ इयार साननैल'थारसै। एकदम नेथ'दो सोर मा बिसि गिदिर गिदिर बक्स दामगोन सोर ओइ जोंनावबो बक्स दं लोगोफोर बक्सआलाय ओमफ्राय नोंथांमोननो भारा नांगौब्ला खाथि खालायाव भारा नांगौब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन बक्स दङ जोंनाव मेथाइ दामग्रा। निउ इयारनि गोदान बोसोरनि ओरैबायदि माने निउ इयारनि गानफ्रा ओरैबायदि कमेडि ओरैबायदि मजा गान ओंखारदोंना लोगोफोर जोंनाबो बर' नैबे बर' सावथुन मुलुगाव ओरैबायदि माने गान ओंखारदों दिहुनदों ओरैबायदि मजा गान दिहुनदों ओइ कम्पिटिसन जाखावलायगोनसो दामनाया सोर माखौ दामना मोसा आंथ' बैखौ बिराद मोजां मोनबायना लोगोफोर मेथाइआ लं थं जुगा फैफिनबाय बाब आदा नयन ओरैबायदि माने गाजा मेथाइ खनोना ओरैबायदि मोजां नांबाय माने बे मेथाइखौ लोगोफोर बेखौल' दामगोन आंथ' माबायाव नै गोदान बोसोराव बे मेथाइआ आदा नयननि
ओरैबायदि माने गाजा ओरैबायदि फानिखा बिथांनि मेथाइखौथ' नोंथांमोना खोनाबाय थाखादों। नै दा ओंखारनायाथ' आरो बे लंथं जुगा फैफिनबाय। जं जुंगाल लानानै मैहुर खालामनाय बा माजा बरियाखा नोंथांमोन। सोर जेखौ हायो दाम मोसा एकदम गोदान बोसोरखौ हिलायनांगौ लोगोफोर। ओरैबायदि माने गोजाफोरखौ बियारफोरखौ गारदावलाबायनांगौ ना गोदान बोसोराव। लोंनानै एकदम फेनानै लामायाव खेबथाम खेबनै बेलथायबोलाबायनांगौ। जोंनाथ' नै सोरगोफुरि ओरैबायदि समायना जायगाना ओरैबायदि मोजां नाङो सोरगोफुरियाव माने थाङोब्ला। सोरगोफुरियानोसै आरो जोंना खाथियाव गोजानफ्राव थांजायालै ओरै टाउन सहर बेफोरजों थांजाया। फैनाय समावबा मा जागोन अबाव मा जागोन इमान गारि बेंबेल बुंबेल एक्सिडेन्ट जालाबायगोन ओंखायनो खाथि खाथियावनो जानांगौ लोगोफोर खाथि खाथियावनो जा। बेफोरबायदि माने गोजान गोजानाव बिदि बाइकफोरजों माबाफोर थांनायखौ दोन। खाथियावनो जा नांगौ न'आवनो लाबो दुब्लिफ्राव जा। गोदान बोसोरखौ दुब्लिफ्राव बराय बा नांगौ बबाव बराय खाथियावनो बराय बेफोरबायदि माने बाइकजों गोजान लामायाव थांनो माने ओरै टाउन सहरजों माने ओरैबायदि प्रब्लेम जायो माने आरो लोंनानै जानानै एकदम दाथ' फेम्फा सोयो फेम्फा ओरै सुबाथाय ओरै बुबाथाय लोंबाथाय सालान आरो हेलमेट गानालासिनो दा बाइक सालाय दै लोगोफोर जोंनि लाइमोन सेंग्रा लोगोफोर नोंथांमोन लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन हेलमेट गानथार बाइकफोर सालायनांगौ हेलमेट दाथ' आरो ओरैबायदि माने सिजेनानो समानो ओरैबायदि माने दानि दिनावहाय हेलमेट नांथारगौ ओरैबायदि मा समाव मा जाब्रबगोन गावखौनो फोथायनाय गैला दानि दिनाव गारि सालायनायाव ना लोगोफोर जों गावखौनो फोथायनो हाला जोंथ' फोथायनानै जोंथ' गारिखौ लासै सोलायगोन उनथिंजाय फैना सोर मा खालामना होगोन ने बिनिखायनो माने एकदम हेलमेटा गोनांथार बाइकफ्राव लोगोफोर सेफटिया ओरैबायदि माने जोंनि बर'फ्रासो जोंनि बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रासो ओरैबायदि माने एक्सिडेन्ट जालाबायोना बांसिन खोनायो गुबुन जाथिफोरखौथ' बारा खोनाया नालाय बेनिखायनो साबधान जादै लोगोफोर नोंथांमोन गोदान बोसोराव एकदम ओरैबायदि माने खाथि खालाफ्रावनो जालाबाय पिकनिकफोर खाथि खालाफ्रावनो जा गोजान जेराव मेराव थांलाबायनाङा गोजानफ्राव थांलाबायनाङा खाथियावनो एकदम जायगाफ्रावनो था टाउन सहर बेफोरबायदि माने गारि होंगो दोंगो बाइक होंगो दोंगोजों थांलाबायनाङा नङाब्ला गेरेन्टि गैयाना दानि दिनावहाय मा समाव मा जागोन जुगानो गिनो गोनां ओरैबायदि फाग्ला फाग्ला जुग फैबाय ओमफ्राय दिनै लोगोफोर दिनैथ' देवबार हाथायाव एसे थांनि र' हाथायाव ब्लग बानायनो सानदोंमोनलां लाजियोना हाथायाव एसे जुदि आङो दा हाथायाव थांनाय जायोब्ला ब्लग जुदि बानायनाय जायोब्ला ना आं नोंथांमोनजों सेयार खालामगोन देखायगोन नोंथांमोननो र' हाथायाव एसे थांनानै मा मा ओंखारदों एसे नायनानै लाना फैनि ओमफ्राय ब्लग बानायनाय जायोबा गाबोन नुगोन नोंथांमोना मबाइलफ्राबो माने एसे दाम खमि नालाय एसे लाजियोलै बानायलाबायनो माने पाब्लिकनियाव एसे माने दासो एसे माबादोंसो नालाय दासो लाजिनायफ्रा एसे खारहांदों 30-40% लाजिनाय गैला आरोना 50% दंबावो दा हाथायाव थांबाथाय बानायबाथाय गाबोन नुगोन र' गोदोनि दिनावलाय गोदान बोसोर फैगोननि गोसोफ्रा उरां फारां जाला जोबथारदों ने नोंथांमोन गोदान बोसोराथ' एकदम गैथारलानोसै गोजांदोंलै बेयाव जिरायनायाव गोजांदों ओमफ्राय दा एसे सान्दुङाव ओंखारबोबाय र' सान्दुंआबो माथो माबासो गरमद्राय थ' लोगोफोर बेफोरबायदि लोगो मोनलायबाय थागोन ने जायफ्रा माने गोदान एसे मदद खालामदो साबसक्राइब खालामनानै लादो ने लोगोफोर ओमफ्राय लाइभखौ बारा गोलाव खालामला ने दिनैनि लाइभखौबो बारा गोलाव खालामला बेफोरबायदिनो माने लोगो मोनलायबाय थागोन नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन आसा खालामो ओमफ्राय जाय बिथांमोना माने फेसबुकखौ मोजां मोनो फेसबुक नायनो मोजां मोनो माने फेसबुकावबो दङ आंनिया फेसबुकावबो माने बेनो साइखं ब्लगआनो नोंथांमोना फेसबुकावबो माने फल' खालामना लानांगोन आरो ने जायफ्रा मोजां मोनो फेसबुकखौ फल' खालामदो फेसबुकआबो 6K जाथारसिगोन फेसबुकआवबो 6K जासिगोन नैबे इउटुबाथ' 3K जानो नागिरगासिनो दं आरोना खिन्थु जानोसो नागिरदों 3K नै गामियावनो न'निफ्रायनो फैदां लाइभखौ गामियावनो दं बेनो जोंनिया बायला जिला गोजोन देराया गोजोन गामिया बेनो जोंनि गामि आंगो गामि बेखौनो गारनानै जेराव थांनो हाया बेनो बरिया माने जोंना गामिया थ'
लोगोफोर ओमफ्राय गोदान बोसोरनि बयनिसिमबो गले गले हेपि निउ इयार गासिखौबो बरायहरनाय अहा थांनाय जायो नुगोन र' नोंथांमोना ब्लगफ्राव भिडिअफ्राव बहा थांनाय जायो आङो गोदान बोसोराव अमा गारहैदों नैलै लोगोफोर माबा माबि संलायबायलै बे न' सिङाव दैया दुंना दुङाखैथाय दैया दुंहांबाय आंनाथ' खामानिया बेनोसै आरो माथो खामानि दंबावो बेलेग खामानि गैला बेनोसै खामानिया लोगोफोर ओइ मा गेमसो गेलेगासिनो दं नामा साला गथ'फ्रा गेम गेलेबाय थायो फ्रि फायार लोगोफोर बयनिसिमबो माने 3K जाहां जादोंलै लोगोफोर 3K थाबैनो खालामनांगोन आसा खालामबाय बयखौबो सापर्ट एसे सापर्ट माने एसे साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय लोगोफोर भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनग्राफ्रा नायदो नायनो मोजां मोनैफ्राबो माने एसे साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय दै लोगोफोर एसेल' बारा नङा एसे आसा खालामलांबाय थादों एसे नोंथांमोन एसेजोंनो आङो माने आरो नोंथांमोना माने भिडिअफोरखौ नायोब्ला मोनसेफोर लाइक होनांगौब्रा नोंथांमोननि लाइकखौ मोनोब्ला माने एसे भिडिअ बानायनायाव एसे मोजां जायो माने मोजां नाङो माने भिडिअफोर बानायनायाव माने नोंथांमोननि मोनसे लाइक ओरैबायदि मटिभेट बा नोंथांमोननि मोनसे भिउआ ओरैबायदि माने मोजां नांहैयोना गोसोफोरखौ माने माथो आंनि भिडिअआबो नायजादोंलै मानसिफोरजों बेफोरबायदि माने आरो बेखौ साबसिन हामसिन बानायसिननो सानो आरोना लोगोफोर बेनिफ्राय आरो आंनाथ' आरो बेफोरनोसै आरो गोजान जायगायाव थांनो रोङा जाम्बा मानसिना बेलेग गोजान जायगाफ्राव थांनो रोङा ओमफ्राय माने न'आवनो जालाबाय थायो भिडिअ न'आवनो बानायलाबाय थायो आङो लोगोफोर माबा मोनसे जाना दं खोमालै नै लोगोफोर ओमफ्राय सिटिंआ एसे प्रब्लेम जाना दं नामाथाय सिटिंखौ एसे प्रब्लेम जाना दं बायदि मोनदां लाइभनिया नै माथो बोरैबा माबासो ओंखारलाबाय थादों जालायबाय अरा नाय हायाथ'आ खारलांबाय जोंना न'आव सासे दंलै हायाथ' फ्रि फायार ओरैबायदि माने लेट्रिनाव खिनो थाङोब्लाबो एखन्थासो हाबना थाखायो नै गोदोनि दिनावलाय जं जुंगाल लानानै मैहुर खालामनाय लानानै लंथं जुगा फैफिनबाय गाजालै मेथाइया ने आदा नयननि बिराद गाजा खनखायो मेथाइखौ ओइ बे गारहायाव दै लाबोदै बेफोरनोसै न'नि खामानि नै मा मावनाङो उफाय गैया ओइ नै गारहाया नै मावो आंबो एसे एनै मावनायालाय जेरावबो माने थांनांगौ गैयाबा खामानि बिदि जेरावबो मावहैनांगौ गैयाबा न'आवनो बिल्डिं बानायदों बिल्डिं लाइजाम गोसो थोनायनि लाइजामाव बेखौनो फोरमायबाय आं नोंखौ मोजां मोनो लाइजाम गोसो थोनायनि लाइजाम हरनांसिगोन नामाब्रा आंबो आंहा माबा जाबायलै बुकिं जाखाबाय बुकिंखा आङो जाखानायसै आं दे लोगोफोर कमेन्ट खालाम कमेन्ट मोनसे फिसा कमेन्ट खालाम नोंथांमोननि कमेन्टखौ एसे फरायनो मोनब्ला आरो मोजांसिन नाङो थ' लोगोफोर जोबनायाव बेखौनो नोंथांमोनजों सेयार खालामनो सानदोंदि बुंनो सानदोंदि माने
नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेबाबो मोनलांबाय थागोन होननानै आसा खालामो बेफोरबायदिनो माने ब्लग भिडिअ सानफ्रामबो दैलि होबाय थायो आङो बे चेनेलाव नोंथांमोना जायफ्रा मोजां मोनो एसे सापर्ट खालामनायजों लोगोसे मदद खालामनायजों लोगोसे चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय लोगोफोर बेफोरबायदिनो माने नोंथांमोनजों लोगो मोनलायबाय थागोन फैलायबाय थागोन बेफोरबायदिनो माने नोंथांमोननि अननायखौ एसेब्लाबो मोनलांगोन होनना आसा खालामो नोंथांमोननि अननाय मोनाब्ला नोंथांमोननि सापर्ट मोनाब्ला आङो आगानसेबो दावगानो हाया बा आगानसेबो माने बेफोरबायदि माने आङो माबालांनो हानाय नङा माने साक्सेस जालांनो हानाय नङा बेनिखायनो माने नोंथांमोननि एसेब्लाबो सापर्ट मोनोब्ला नोंथांमोननि सापर्टजोंसो आङो माने नोंथांमोननि सिगाङाव मोजां मोजां भिडिअ बानायनो हागोन बा बबावबा जायगाफोराव बेरायहैनो हागोन देखायहैनो हागोन नोंथांमोननि बेनिखायनो एसेब्लाबो सापर्ट नांगौ जायोना लोगोफोर ओमफ्राय बेनिखायनो आसा खालामो माने नोंथांमोननि सापर्टखौ एसेब्लाबो मोनलांबाय थागोन होननानै बारा नाङा आरोना एसे एसे मोनबानो जागोन आरोना लोगोफोर एसे एसे नोंथांमोननि माबाखौ सापर्टखौ ओमफ्राय आङो मोनसे चेनेल खुलिबावदों लोगोफोर बे चेनेलनि नामा जाबाय हिन्दी मेकार माने हिन्दी बिदिनो माने मिक्स जागोन आरोना बेयाव लेंगुवेजआ हिन्दी मेकार बेनिफ्राय आं दाख्लै खुलिदोंमोन आरोना भिडिअबो हगारबाय आङो नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायनो हागोन आरोना हिन्दी मेकार माबाबानो फैखागोन मोनो आरो इउटुबावबो मोनगोन आं लिंकखौबो होनो हागोन डिसक्रिपसनाव लोगोफोर 11 जनसो जाबाय नामा साबसक्राइबारा बारा गैथारालै बारा गैया माने दाख्लैसो खुलिदों नालाय आरो जोंनिया माने आङो भिडिअखौ माबायदि हगारनांगौ माबायदि ट्रिक लागायनांगौ बेफोरखौ बारा माने आङो एक्जेक्टलि बारा मिथिया नालाय बेनिखायनो आं माने जेरै भिडिअ माने बिदिनो जाला मालासो हगारोना इडिटिंफ्रावबो माने बारा माने बेफोरबायदि माने जानो नागिरा आरोना मोजां जानो नागिरा इडिटिंफोरखौबो बहुत सोलोंबावनांगौ दङ बहुत सिस्टेमखौ सोलोंबावनांगौ दङ बहुत सोलायनांगौ दङ आङो चेनेलाव लोगोफोर ना बहुत एसे सोलायबावनांगौ दङ बेनिखायनो नोंथांमोननि कमेन्ट मोनोब्ला नोंथांमोननि लाइक्स मोनोब्ला नोंथांमोननि माने सापर्ट मोनोब्ला गासिखौबो माने थिग खालामलांगोन होनना आसा खालामदोंना लोगोफोर फैबाय थानाय समफ्राव लोगोफोर ओमफ्राय आरो आङो माने भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला लोगोफोर एसे हाथायाव थांनांगौ आं हाथायाव थांसै ओमफ्राय हाथायाव जुदि ब्लग भिडिअ बानायनाय जायोना नोंथांमोना गाबोन नुनो मोनगोन आरोना लोगोफोर दा आं हाथायाव थांनानै माबा लाबोनाय जायो लाबोनोसै एसे माने न'आवहाय मैगं थाइगं नांगौ नालाय दिनैथ' खाथियावनो हाथाया बारा गोजान नङा दिनै देवबार माने प्रटिक सप्तायावहाय माने देवबारावहाय जायो आरोना बे हाथाया बेनिफ्राय बेवहायनो एसे थांनो रेडि जागासिनो दं आरोना आङो दामाने नै बे न'नि खामानिया जोब्बानो नैबे माबा माबि संदोंना नोंथांमोन बे जोब्बानो ओंखारलांसै आरो दुंबाय दैया गारनांसिगोन ओइ बेखौ माबाखौ फोरों बे गारनानै दैया लुफै खौलायाखै थांनोबोला दारागाव हाजोआव गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव अमा सावनायना हांनाय जाद्लाहैदोनि सरलपारा पिकनिक स्पटआव सानसेबाबो थांनांगोन र' बिराद फेमास माथो खोनाबायसो थादों नुबायसो थादों मबाइलफ्राव इउटुब ब्लग भिडिअफ्रावसो नुबाय थादों सरलपाराखौ थांनांगोन र' बेरायनो खेबसे नायनो फैयिनि सिगां लुफै लु दोन बिल्डिं लोगोफोर बिल्डिं बन लायना फै एसे बन न'आव थाबाथाय बेफोरखौनो मावलाबाय थायो ओइ बन लायना नैबे बनखौ सोना हो नैबे औवा बनखौ औवा बनखौ सोनानै सिब साफाग्राब खालाम लोगोफोर साबसक्राइब खालामदो एसे एसे नोंथांमोननि सापर्टखौ एसे एसे सेयार खालामलायदो
ट्रेन फैबाय ट्रेन रङिया थांगोन बे ट्रेना रङिया नायदो ट्रेनखौ एसे नोंथांमोन खिथु उनाव ओइ नै रङिया थांगोन इयो रङिया नैबे खिथु उनाव ट्रेन फैदोंना बेयो जाय रङिया थांगोन इयो रङिया थांग्रा ट्रेन न'निफ्रायनो नुहुरखायो ट्रेनखौ ओइ नै न'निफ्रायनो ट्रेननि मानसिफ्रा मा मावदों मा मावाखै मा खालामदों मा खालामाखै सेस नुलांजोबो बेनिफ्राय आरो सोरबा बिदि सिनायनाय फैयोना सिनायनाय एकदम आंनि नामखौ गाबख्रावलाङो माने ट्रेनावहाय गाबज्रिलाङो माने सिनायनाय फैयोना ओरै बेलस्रि इखिजाय माने लोगोफोर दं नालाय बेलस्रि ओरैजाय बिसोरो जुदि ओरै रङियाफोर थाङोब्ला ओरै उदालगुरिफोर थाङोब्ला ना बे ट्रेनजों फैयोब्ला आंखौ गाबख्रावलाङो लाजिलायलाङो आंहा आरो आंनाबो नामाथ' जिबायदि मोजांखासो नालाय आंना नामा नैबे आंनि चेनेलनि नामखौ गाबज्रिया बै बेलेग नाम दं आंनिया मोनसे बेखौसो गाबज्रियो ओरैबायदि माने गाबख्रावलाङो आंनियाथ' नैबे चेनेलनि नामा अरिजिनेल नाम आरोना आंना नेक नेम मोनसे दं बेखौसो गाबज्रिलाङो बिराद फाग्ला आंना नेक नेमा ओरैबायदि माने मा बुंनो आंखो दे नोंथांमोना उनाव मोनथिगोन दै जायफ्रा मोनथियो बिसोर मोनथिखायो ओमफ्राय जायफ्रा मोनथिया उनाव मोनथिगोन आंनि नेक नेमखौ बिराद फाग्ला नाम दं आंना मोनसे नेक नेम बेखौ होनबासो बे एरियायाव मोनथिजोबो आरोना आंखौ लोगोफोर नैबे अरिजिनेल नामखौ गाबज्रिबा बारा मिथिया एक मेरा यार था वेलकाम 2025 2025 वेलकाम बरायबाय 2025खौ आंनि चेनेलनिफ्रायबो साननैल'थारसै नोंथांमोन 29 30 31 एन्ड हेपि निउ इयार 2025 मास्ट वेलकाम गाइस थ' लोगोफोर 2025 गोदान मिजिंजों आगान सुरलांसैलै दुखु दाहा गासिबखौबो बावगारजोबनानै नांलाय खमलाय सोरजोंबा नांलायनाय सोरजोंबा बुलायनाय सोरखौबा गोरा गुरै राव बुंफ्लांनाय गासिबखौबो गारजोबनानै गोदान मिजिंजों गोदान आगान सुरलांसै 2025निफ्राय लोगोफोर सोलायजोबनोसै आं सिस्टेमखौ आयौ एक्साइटेड जाना दं आङो 2025खौ नेनानै दं लोगोफोर माखासे जाथारै खामानि बायदिसिना मावलाबायग्राफोरखौ गारनोसैलां लोगोफोर बिदि लोंला जाला माबाफोरखौ एकदम खमायजोबनोसै आं खमायनोसै माने गारनोसै आंहा माने गोदान मिजिंजों आगान सुरफ्रानोसै आङो 2025निफ्राय ट्रेभेल खालामसै एसे लोगोफोर एसे बेलेगफ्रावबो थांनानै एसे एक्सप्लर खालामहैसै लोगोफोर ट्रेभेल खालामनोसै एसे देखायनोसै नोंथांमोननोबो मोजां मोजां जायगा आंनि चेनेलनि गेजेरजोंबो लोगोफोर 2025निफ्राय लोगोफोर ओमफ्राय आं चेनेल मोनसे खुलिबावनोसै लोगोफोर चेनेल मोनसे खुलिबावनोसै बे चेनेलाव ब्लग भिडिअ होगोन लोगोफोर ब्लग ओमफ्राय बिदिनो माने रियेल लाइफखौ देखायगोन आरो ना लोगोफोर चेनेल मोनसे खुलिबावनोसै आङो बेवहाय नोंथांमोननि सापर्टखौ एसे बावबो माने नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेब्लाबो मोनलांगोन होनना आसा खालामगोन मोनसे चेनेल खुलिबावनाय आङो लोगोफोर मबाइल लानो माने आंनिया दाम खमिथार नालाय ओमफ्राय आंनिया माने माबायानो केमेराफ्रानो बारा माने माबा नङा नालाय बेनिखायनो माने होमबाबो नाजालांबाय थादों र' मबाइल गोदानथ' लानो हाखानाय नंथ'खाया आङो दानो मबाइल गोदान लानायाथ' बिराद गोजाननि खोथा न'फ्राबो एसे माने उसुबिदा नालाय एकदम माने दैलिग बायनांगौसो जायो माइरंफोराव दैलिग बायनाय बिदिनो माने दैलिगहाय खरस खालामनाय जायो नालाय बेनिखायनो माने एसे बिराद उसुबिदायाव जाना दं दा साननैसो माने बेनो एसे माने उसुबिदायाव गोलैनानै दं दैलिग खरसा खालामनानै दैलिग मोननाय रांखौ दैलिग खरसा खालामनानै बायनासो जानाय जायो नालाय बेनिखायनो माने माबाफ्रा मिलायलांनो हाख'वा हाख'वा जानानै दं सिस्टेमफोरखौ आरो हारसिं जाहैबायना ओमफ्राय ओरैजायथ' दखानालाय दङ दखान फिसा दङ होमबाबो माने मिलायस्लाबा आरो कालेकसन हरनांगौ दंना बिदिनो दैलि कालेकसन केस्टिफोर दङ बेफोर जोब्बासो मा जायो किस्तियाथ' दानो जोबा बोसोरनै नालाय नै मास मोनथाम मोनब्रैल'सो थांदों मास मोनथामल'सो थांदों खोमा ओमफ्राय बे दैलि कालेकसनफोर दङ
बेफोर जोब्बासो बोरायबायना मबाइलाबो आंनिया माने गोबावानो जाबाय। ओमफ्राय दा आङो नाजानि र' लानो एसे नाजालांनि। थौलैयागै थांनोबोला दारागाव हाजोआव गोजा बियार गारदावहैनि दारागाव हाजोआव आगै अमा हांनाय ना हांनाय जादलाहैदोनो आंनि फेभरेट बेस्ट मेथाइलै बियो लोगोफोर। मोनसे बोसोरावथ' ओरैबायदि माने बे मेथाइआनो सोलिबाय ना लोगोफोर नैबे जोंनिया नैबे 2024 बे मेथाइखौ ओरैबायदि माने हाबा हुखा गासिबावबो ओरैबायदि माने सोलिबाय बे मेथाइआ ओरैबायदि फेभरेट नांदों ओरैबायदि मोजां नांदों माने मेथाइखौ खोनानानै। जोंहा बिरफुंमोन नामाथाय बे सिंगारनि नामा बिपुल ना बिपुल मोनदां बे सिंगारनि नामा। ओरैबायदि माने गाजा गाजा गान ओंखारगासिनो दं लोगोफोर एकदम लागाय सोर माखौ हायो दाम देद्रा जादोलै सिङाव ओरै एसेसो ओरै ओरै खामबाय थायो नालाय एकदम जाम जाजोबना दं गारामा सिङाव लोगोफोर। दिमाकुसि मिथिङाव लोगो हमलायनोसै लोगोफोर सोर सोर सिनायो सोर सोर माथो होबानो जाबाय दिमाकुसिनिफोर दङब्ला। दिमाकुसियाव थांगासिनो दङ साननैसो उनाव नैबे माबा बायबाथाय निउ इयार बायबाथाय 3 थारिखहालागै दिमाकुसियाव एसे मिथिंखौ जागोन नालाय बेवहाय जोंहा नै 64 64थि बर' थुनलाइ आफादनि कनफारेन्स जागोन नालाय बेवहायनो एसे बेरायहैनो नागिरदों र' नैबे साननै निउ इयार बायबाथाय 3 थारिखहालागै एसे लोगो मोननो हागौ नोंथांमोन एसे बायदिसिना फानहैलाबायनो नागिरदोंलां एगजिबिसनावथ' नङा लामायावनो जानो हागौदां बाहेराव आंथ' दा थाङाखैनो माबायदिथाय ओमफ्राय थांनानै नायनोसै र' एसे बायदिसिना खमला फानहैनो नागिरदों आं खमला लोगोफोर खमला एकदम मिथिङावहाय खमला गोदै गोदै खमला जारें जारें जारौ जारौ भुटाननि खमला लोगोफोर भुटाननि खमला जानोबा आंनियाव जाफैनो हागोन आरो ने आं फाननो थांगासिनो दं भुटाननि खमला लोगोफोर लांफैबानो जाबाय एसे खमाव मोनगोन नोंथांमोना आंनि साबसक्राइबारबाथाय एसे खमाव मोनगोन आरो ना लोगोफोर एसे खम लाखिगोन आङो दामफोरखौ 50 थाखानिखौ 45 थाखा लाखिगोन लोगोफोर थाइबा खम 100 थाखानिखौ 95 थाखा लाखिगोन आरो ने थांगासिनो दं र' दिमाकुसियाव नैबे मिथिं जागोनाव बेवहाय एसे माने खमला फानहैनां गुमै लाहानाव गुमैजों भुटाननि खमला थ' लोगोफोर लाइभखौ बारा गोलाव खालामला दिनैनि लाइभखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर जायफ्रा गोदान नोंथांमोना एसेब्लाबो सापर्ट खालामदो ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय फेसबुकखौबो फल' खालामना लादो हायोबा फेसबुकखौबो फल' खालामदो फेसबुकआबो सायखं ब्लग बेबो सायखं ब्लग थ' नोंथांमोननि माने सापर्ट मददखौथ' एसेब्लाबो मोनलांगोनखौ आं गले गले बुंबाय थादों नोंथांमोननि सापर्ट मदद सोरबा सासे क्रियेटार माने भिडिअ क्रियेटारानो होन सोरबा फिल्म प्रडाक्सनानो होन सोरबा इउटुब ब्लगारानो होन माने रायजो राजानि सापर्टजोंसो बिथांमोना साक्सेस जानो हायोना रावबो माने गावनो साक्सेस जानो हाया मानसिफोर नायग्रा थाबासो साक्सेस जायो नालाय बेनिखायनो माने आंबो एसे नोंथांमोननि सापर्टखौ मोननो आसा खालामदों आरो ने लोगोफोर गावनिनो हारिनि गावनिनो माने गावनिनो माने बिमानि रावजोंनो बानायो नालाय भिडिअखौ आंबो बेनिखायनो माने एसेबाबो मददखौ मोनगोनखौ आसा खालामबाय हेलौ ब्रादार आकासदिप बर' हेलौ आकासदिप बर' हेलौ कि खबर मा खबर नोंथां आकासदिप बर' मा खबर माइनाव गयारि हाय हेलौ आदा हेलौ नानि मा खबर मोजांना खबरफ्रा
गोदान फैदोंबा सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर आरो जाय बिथांमोना कमेन्ट खालामदों जाय बिथांमोना माने दायो नायगासिनो दं नोंथांमोननिसिम साबायखर रोजा रोजा हाजारसे साबायखर लाइक खालामग्राफोरनिसिम साबायखर नै माबा माबि बानाय संगासिनो दङ न'आवहाय दैया दुंहांबाय ओइ ओमफ्राय नै दैखौ लायदो गारहायाव दैया दुंहांबाय बन मोननैसो सोना होबावनांगोन दैया दुंहांदों थौलैयागै थांनोबोला बे मेथाइखौल' गोसोआव फैगासिनो दंलै लोगोफोर बे दारागाव हाजोखौ थौलैयागै थांनोबोला दारागाव हाजोआव मेथाइखौ गोसोआव फैगासिनो दं माने गोदान बोसोर फैगासिनो दं नालाय मा खालामदों आदा दंलै न'आवनो दं माने ओमफ्राय एसे बायदिसिना सावलागासिनो दं न'आवनो दं थगायना लाब गैया आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोन थाबखौथ' थगायनानै मा मोननो ने न'आवनो दं ओमफ्राय न'आवहायनो एसे बायदिसिना सावगासिनो दं आरोना खामानि बिदिनो न'आवनो थुब थाब मावगासिनो दङ न'आवनो दं बर्थ'मान थांथ'वाखै थांनो नागिरदों हाथायाव थांगोन आरोना दसे उनावहाय हाथायाव थांगोन जोंनियाथ' नैबे खाथियावनो आरोना जोंनि गामि जिनि एसे ओरै सिगाङाव ससे थांबानो जोंनिया माने नै आधा किल'मिटारसो थांबानो माने आधा किल'मिटार माने नुहुरखायो आरो ने ओमफ्राय हाथाय दं आरोना दिनै समबार हाथाय सरि देवबार हाथाय दिनै देवबार हाथाय दं बेहायनो माने थांनो नागिरदों दसे थानानै थांसै दुगै लोबै बरिया फ्रेस जाना थांसै एसे भिडिअ सिडिअ ब्लग सग बानायनाय जायोबा बानायनोसै जुदि आं ब्लग बानायनाय जायो आं दहायबो बुंखादों आरोना आं ब्लग बानायनाय जायोब्ला नोंथांमोना नुगोन आरो ना गाबोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय बे हाथायाव माने मा मोनो मा मोना ओमफ्राय माने जोंनि बर' गोजा दै बेवहाय ओमफ्राय माने बे हाथाया एरियाया माने ओरै बागान एरिया गोलैयो बेनिफ्राय बेयाव मैगं थाइगं फाननाय माबानाय सेस बर'आनो गोजा आरो ने जोंनि बर'फ्रानो बेवहाय मैगं थाइगं फानहैयो दखानफोर हैयो जि दखान बायदिसिना माने मैगं थाइगं बेवहाय फानो आरोना अमा बेदर बायदिसिना दानहैयो एसे देखायनो नाजागोन आङो जुदि ब्लग भिडिअखौ जुदि आङो बानायनाय जायोबा नुगोन आरो ने नोंथांमोना दा थांनो सानदोंमोन मा जायो र' आंबो एसे बेदर लाना फैनि बेदर एसे जानो लुगैदों बेदर लाना फैनि अमा बेदर जोंनियाथ' आरो मोनफ्रोमबो खामानि हाबा हुखायाव अमा बेदर नङाबानो जायाना अमा बेदर आंनि ब्लगफ्रावथ' नुबाय थाखादों नोंथांमोना अमा बेदर ओरैबायदि फेभरेट आंनि अमा बेदरा मस नाङो आरो ना जानो अमा बेदरखौ लोगोफोर अमा बेदरखौ गाजा नाङो माने जानो मोजां नाङो अमा बेदरखौ थ' लोगोफोर जायफ्रा नायगासिनो दं साबायखर एसेब्लाबो सम दिहुननानै माने लाइभखौ नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ गले गले साबायखर होबाय आङो माने गोसो गोरबोजों बरायबाय आरो जाय बिथांमोना गोदान हाबदों नोंथांमोनखौबो मस्ट वेलकाम खालामबाय आंनि चेनेलावहाय लोगोफोर साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायना लाहरबावनाय जाबाय आरो ना गले गले आरो बयनिसिमबो गोदान बोसोरनि हेपि निउ इयार एडभान्स हेपि निउ इयार साफ्रोमखौबो बेनिफ्राय आं लाइक होदों दे आदा थेंक इउ माइनाव गयारि नोंथांनिसिम थेंक इउ लाइक होनायनि थाखाय नानि आंखौ आदा होनबाय नालाय आं नानि जासिगोन आरो ने नानि थेंक इउ नानि लाइक होनायनि थाखाय माइनाव गयारि नोङो बबेनि एसे कमेन्ट खालामना खिथाहरलाय बबेनि ओमफ्राय बियो आकासदिप बर' नोंथाङा बबेनि कमेन्ट खालामदो दङब्ला लाइभआव दायो जयेन जानानै आं लाइक होबाय दे आदा होनांगौ लाइकखौ होलायलायनांगौ जोङो नोंथांमोनाबो जुदि लाइभ फैयोब्ला आङो बायसान्स नुफ्लांबा आंबो लाइक हरगोन लाइक हरनाय साबसक्राइब खालामनाया गिदिर बाथ्रा नङा फैसा नाङा बेफोराव सापर्ट खालामलायनांगौ जों गावजों गावनो जोंनि भिडिअफोरखौथ' रावबो बेलेगा नायखाया नालाय गावजों गावसो नायलायलायनांगौ जोङो बेनिखायनो माने जों गावजों गावनो मदद खालामलायनांगौ सापर्ट खालामलायनांगौ लोगोफोर आंथ' सेलेब्रिटिबो नङा आंथ' माने बेफोरबायदि गिदिर इउटुबारबो नङा
इनिफ्राय माने बेफोरबायदि आंहा नाम पेसानबो गैया माने आं दासो सुरु खालामहांदों हा ओमफ्राय माने नोंथांमोननि अननायाव 3K जानो थांगासिनो दं आरो ने आंनि गामिया दिकियाजुलि बाटासपुर थगायना लाब गैया नोंथांमोन आं डाइरेक्ट बुंखायो आं साबसक्राइबार लोगो नोंथांमोन आंनि गामिया दिकियाजुलि बाटासपुर दै गामिया बाटासपुर स्टेसन दिकियाजुलि रड स्टेसन खाथियावनो नोंथांमोन ओमफ्राय नोंसिना मा गामि अबेनिफ्राय नायगासिनो दं एसे कमेन्ट खालामलाय माइनाव गयारि नानि माइनाव गयारि नानि आंनिया दिकियाजुलि सनितपुर डिस्ट्रिक्ट दा बर्थमान सनितपुर डिस्ट्रिक्ट ओमफ्राय बेयावनो दंथ'यो दा नै स्टेसन खाथि आरोना जोंनिया दिकियाजुलि रड स्टेसन बाटासपुर भिडिअखौलाय नोंथांमोना बिराद नायो नायनायालाय आंनिखौबो नायो बिराद भिउ फैयो फैनायालाय खिन्थु लाइकआ बिराद खम फैयो नोंथांमोन लाइक होनांगौब्रा नोंथांमोना जुदि भिडिअफोरखौ नायोब्ला फैसा लायाना लाइक होनायाव फैसा नाङाना तुतल' सेरना होबानो जाबाय ओरै खनायाव थाखायो नोंथांमोना तुत सेरना होबानो जाबाय लाइकखौ लोगोफोर चेनेलखौथ' आरो साफाख्राब खालामथारनानै लादो जायफ्रा मोजां मोना नायनो गोसो गैथारा एकदम नायथारा माने मोखांखौ आंनि माबाखौ फसन जाया नोंथांमोनाबो मेगन मेसेबनानै लाइक मोनसे होनानै चेनेलखौ साफाग्राब खालामना लाब्लानो जाबाय लोगोफोर दे नोंथांमोन एसेब्लाबो नायबानो जाबाय नोंथांमोन आं बाक्सा आनन्द आङो बाक्सायाव थाङो सम सम थांनायालाय ओरैजाय सिमला हुजुवा बिथिं थाङो बिथिंजाय माने ओरै माबा दं आलासि दं बिथिंजाय थाङो ओमफ्राय दाख्लै थांखांबाय माने गोबावानो जाबाय बाक्सायाव थाङो नैबे ओरै सिमलायाव थाङो पाठसाला सिमला बिथिं थाङो आनान्दआबा बबेथिंथाय मिथिलाना आं दा बेखौ सेयार खालामना हो सेयार खालामना हो माइनाव गयारि रोजा रोजा साबायखर कमेन्ट खालामनायनि थाखाय ओमफ्राय सेयार खालामना होबानो जाबाय नोंथांमोननि जायगायावबो जाहाथे नायजाथों मालाबाफोर आं थाङोब्ला माने मालाबा ओइ बैदिया गारि थां ओइ बाय बे औ नङा जल्दि गारि इयो ओइखौ गारहैग्रो हाग्रायाव लुलाना हो हाग्राया थैनायनि दै गुदुंखौ नों हारसिं थिखोनो हागोन सासे ओइ उदुलुखौ लाबो थिखोना लाबो ओरै हाग्रायाव गारफै सालबारिखौ आं सालबारियाव थांफेराखैना ओइ बे हाग्राथिं गारला लुलाजोबना हो बै उसुंथिं लुलाजोबना हो हाग्राजों दे मालाबाफोर थांफ्लांबायोब्ला लामाफ्राव नुफ्लांबायोब्ला माथो होब्लानो जाबाय अबावबाफोर माने लामाफ्राव नुफ्लांबायोब्ला माथो होदो माइनाव गयारि लाबो बेखौ लाबो दै गारिनि बेयाव दै लाबोनाङा लाबो दै लाबोयबाबो जायो दैया इयाव दै लायग्रो बाल्थिङाव दै लाना फै कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम ओमफ्राय साबसक्राइब खालामदो एसे सापर्ट दे थेंक इउ दे माथो होबानो जाबाय बेसेयाव फरायो माइनाव गयारि नोङो बेसेयाव फरायो दा फरायोना फरायला गोरानिखौ लुफैलाय बैखौ लुना होग्रो दैखौ लुना होग्रो थाब लु माबा
गेलेबाय थायो खालि गेमल' गेलेयो लु गोजौआव लु अ अ जाबाय एसे जाम जाना दं सिङावहाय फरायला मानो गारखो फरायनायखौलाय फरायनांगौ थास्रा खालामनानै लादो माइनाव गयारि नानि सोनांगोन ना आङो नानि होनो लाजि नानि होनबा लाजिगोन नामाब्रा माइनाव गयारिया नानि होनबा लाजिगोन नामा आगै होनबा लाजिनाङा दे जोंनाथ' सोमोन्दो आगै आब' आदा बाजै गुमै मादै आबौ आबै जोंना सोमोन्दोआ आबै होनबा लाजिगोन नामा आबै होनबा माइनाव गयारिखौ आबै होनबा हाबा जानायबा आबै होनजागोन बुरिफोरखौसो आबै होनोलै बैसो जानायखौसो सरि दै जानला मानला बुंनायनि थाखाय अ दे थेंक इउ जागोन दे आदा होनबानो जाबाय आंखौ बाक्सा डिस्ट्रिक्ट सालबारि बारा गोलाव खालामलालै नोंथांमोन लाइभखौहाय दोनथ'नोसै ओमफ्राय बे माइनाव गयारिनिसिम साबायखर भिडिअखौ लाइभआव थाबाय नायनायनि थाखाय एसेब्लाबो सम होनानै नायनायनि थाखाय ट्रेन फैदों नै ट्रेन फैलायबाय नै ट्रेना ओइ नै नै गंबेसे ट्रेन नायनो जाबायदि माने सिबलांखायो माल गारि नायनो ना मानसि गारि नायनो ना मा नायनो जागोन दे माइनाव गयारि जागोन दे लाइक खालामगोन दे सापर्ट खालामगोन दे इउटुब चेनेल दं दा चेनेलखौ लिंकखौ हरनानै होबानो जाबाय चेनेलखौ माबाखौ हरबानो जाबाय नायगोन र' आं दा चेनेलखौहाय नोंनि चेनेल आंनाव दंखायोमोन नामाथाय साफाग्राब खालामनाय दंखायोमोन नामाथाय दा नायगोन र' सेयार खालामगोन आं र' नोंनि चेनेलखौ दा दसे थानानै सेयार खालामना कमेन्ट खालामगोन आं र' थ' लोगोफोर बिदिब्ला दोनथ'नोसै ने एसेनोसै लोगोफोर ओमफ्राय नै दोननो नागिरनायावसो मानसिफोरनि एसे बारा फैलायबाय नै नायनाया बारा जालायबाय बेनिखायनो एसे थाथ'सैलाय र' दसे थाबावनि र' गोदानफोर फैदों खोमा एसे साबसक्राइब खालामगोन दां चेनेलखौहाय साबसक्राइब खालामबानो जाबाय सेयार खालामना होदो माइनाव गयारि माबाखौ मोजां मोनदोंब्ला माने चेनेलखौहाय सेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोरनोबो सेयार खालामना हो साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय नोंसानाव आलासि जानो थांगोन र' मालाबा सालबारियाव थांबा हाबहैगोन नोंसानावथ' हाबहैया माने बेरायनो थांबा बिदिनो मालाबाफोर जुदि मोनहैबायोब्ला थांफ्लांबायोब्ला लोगोफोर बिदिब्ला दोनथ'नोसै ना बेफोरबायदिनो लोगो मोनलायबाय थागोन आरो आङो सानफ्रामबो दैलि भिडिअ होबाय थायो नैबे चेनेलाव नोंथांमोननि सापर्ट मददखौ एसेबाबो मोनलांबाय थागोन आसा खालामो आरो जायफ्रा माने गोदान साबसक्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय दै लोगोफोर दै एसेनोसै गोजोन्थों दै लोगोफोर जय बर' हारिनि बर' राव
गेवलांथों जै बर' हारिनि बर'फ्रा बुहुमावबो सिनाय जाथों बयजोंबो सिनाय जाथों बयजोंबो माने बर'फ्रा बाख्नाय जाथों जै बर' हारिनि लोगोफोर बर' हारि खौसे जा जै बर' हारिनि